मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुनि जामोन बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनो बर'नि गासैबो आइजोफोरा सासेनिफ्राय सासे गुबुन हारिजों थांनो नागिरगासिनो आरो थांगासिनो दोङो स' नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव नुबाय थादो सासेनिफ्राय सासे सोरबा निग्रु सेंग्राजों सोरबा मुस्लिम सेंग्राजों सोरबा आसामिस सेंग्राजों बेबायदिनो माने बर'खौ बुजियालासिनो माने गुबुन जाथिजों थांगासिनो दोङो दा बेनि सायाव आं मोनसे आपडेट लानानै फैदों सावरायनो थांनो नागिरदों बे आपडेटआ मोननै मोनथामसो जानो हागौ सासे मानसिनि थाखायल' नङा नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायबाय थाबा बुजि मोनगोन स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे भिडिअनि गेजेराव मोनसे क्लिपखौ होग्रोनाय जादों नोंथांमोना नुखाबाय आरो बिदिनो आङो जास्ट सिम्पल नोंथांमोना बुजिनो थाखाय क्लिपखौ होनाय जादों आरो फट'खौ होनाय जादों दा नोंथांमोना नायलांबाय थादो बेलाय जामा जिया बुस्थुलाय जामबि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुनि जामबि बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय दा नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय माने ओरैबायदि जोंनि बर' समाजाव गोबां देहा फानग्रा ओंखारदों बेनिफ्राय गुबुन हारिजों माने ससियेल मिडियायाव नुखाबाय नोंथांमोना फेसबुकाव माने अलरेडि सासे मुस्लिमजों थांखानायखौबो नुदोंमोन ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुकनि गेजेराव दा आरो निग्रुजों थांनायखौ नुदों बेनिफ्राय आरो थांबावनाय माने आरोबाव जोङो बेबायदिनो फिन खेब नुबाय दोङो स' नोंथांमोना बुजिखाबाय माने गुबुननि माबानाया माबायदि दा नोंथांमोननि सेराव आङो बेखौनो लानानै फैदों आपडेटखौ जे जोंनि समाजाव मा जाजोबखो माने बर' आइजोफोरा सासेनिफ्राय सासे गुबुन जाथिजों जे बेबायदि खारलांबाय थानो मा देखायनो सानखो माने ओरैबायदि फेसबुकाव माने फेमास जानायनि थाखायनो गावखौनो मोजां मोनदों नामा जे बे सिस्टारा फेमास जादों आंबो निग्रुजों थांबा फेमास जागोन नामा बेबायदि सानदों नामा दा बेबायदि सानदोंबा सिस्टारमोना जोबोद गोरोन्थि संसारखौ मोजां जाबालाय मोजां जायो गुबुन हारिबाबो नाथाय गुबुन हारिया जे अननो रोङा माने होखारहरनाय बुनाय डाइभर्स खालामनाय बेबायदि जों नुयो आरोना बेनिखायनो गुबुन हारिजों थांजानो बायो जोंनि बर' समाजनि मानसिफोरा मानो होनोबा जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिखौ जोङो अलरेडि बुजि मोनो ओमफ्राय गुबुन हारियाव बुजियाबो जानो हागौ थिग बेबायदि जायो आरोना दा बर'बा एसे अनलायनाय थायो नांलाय खमलायबाबो संसाराव रुजु रुमु खालामफिननो हायो दायो गुबुन हारियाबा मा बेनिखायनो बेफोरखौ जोङो नुजानो बायो आरोना दा गुबुन हारिजों थांदोंबा मोजां संसार जाबा मोजां जायो दा जोङो जे मेगन सिगाङावनो जोङो सासे सिस्टारखौ नुदों जे सासेल' नङा गोबां मानसिखौ नुदों माने गुबुन हारिजों जानायफोरा माबायदि जाथाय जादों सासे इउटुब चेनेलाव आं मोनसे भिडिअ नुदोंमोन गुबुन हारिजों माने जुलि जानानै बेबायदिनो आसामिस सेंग्राजों जुलि जानानै ओरैबायदि खास्ति मोनदो दा बेफोर भिडिअखौ नायग्रा नाया सिस्टारमोना बेनिखायनो भिडिअफोरखौ नायनानै शेयार खालामनो नांगौ जे बेफोरबायदि सिस्टारा बेफोरबायदि भिडिअखौ नुगोन नुनानै बेखौ माने एसे बुजिनाय बायदि जोंनि बर' हौवाफोरनि अननाया माबायदि ओमफ्राय बे गुबुन हौवाफोरनि अननाया माबायदि दा बेखौनो जाजानो लुगैयो आरोना जोङो माने बर' सेंग्राफोरजोंनो माने जायोबा मोजाङानो जायो बेनिफ्राय नोंसोरनि खोथा देलाय माने पार्सनेल खोथा नोंसोरनि जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया नोंबो जाहायाखै जोंखौ जोंबो नोंखौ जाहायाखै थिग बेबायदि जायो अब्लाबो एसे सेभ खालामनाया मोजां गावनि लाइफनि थाखाय बारानिफ्रायसो बारा जालांगासिनो नालाय माने सिस्टारमोना मा बुंबावनो गावसोरनि साननायजों माबा साननानै जे थाङो बुंनो हाला दा संसारखौ जायोबा मोजां जाबालाय मोजां जायोना गासैबो मोजां नुनो लुगैयो गुबुन हारिबाबो संसारखौ मोजां जायोबालाय मोजाङानो जायो नाथाय बेफोरबायदि खास्तिखौ जों नुलाबायबाय दङ आरोना गुबुन हारिनि अननाय बर' हारिनि अननाय जोबोद फाराग जायो थिग बेनो आरोना नोंसोरनि पार्सनेल मेटार थायो माने नोंसोरनि गोसो सोरजों संसार जायो सोरजों संसार जाया थिग जोंबो बुंनांगौ जेबो खोथा जाया नोंसोरनि लाइफआव जोंबो हाबनानै जे नोंसोरखौ जेबो बुंनो थाङाखै दा नोंसोरनिनो गोसो आरोना अब्लाबो गावनि गोसोखौ सेभ खालामना लानाया मोजां जोङो हारिनि थाखाय भिडिअ बानायदों नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जे जोङो बर' हारिजोंनो जुदि जाथारनांगौ नामा थिग बेबायदि नङा नोंसोरनि गोसो माने मोजांखौ मोजां नुनो लुगैयो आरोना बेबायदि जायो
अब्ला दिननि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना माबाफोर कमेन्ट हरनो गोसोबा कमेन्ट खालामना हरबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो आपडेट नुबाय थानो थाखाय सिम्पलि आं नैबे आपडेटखौ होनाय जाबाय मैया हराव मोनसे आपडेट होदोंमोन आङो बेयाव गोबाङा गाज्रि बुंदों गोबाङा मोजां बुंदों मोजांखौ बारा बुङा गाज्रिखौ बुंखागोन मानो होनोबा रावबो गुबुन हारिनि जाजानो लुबैया जोंनि बर' समाजावनो माने बर'खौ थालांजानो लुबैयो बेबायदि जायो आरोना दा गुबुन हारि होनना बुङोबालाय गासिबो गाज्रि मोनखायो बेयावलाय आरो मा दंबावो ना जेरैबायदि मानसि ओंखारदों आरोना जोंनि बर'निनो माने मा बुंथाव जागोन बेफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर ओरैबायदि माने गावनि फेमिलि गावनि गथ' गथाय गोनांफोरानो बेबायदि गावनि प्राइभेट जायगाखौ माबानो थाखाय फाननो थाखाय सोर मबा हटेल रुमाव एबा कम्पानिफोराव थांनानै माने गब'ना दोङो गुबुन हारिजों जोंनि बर' सिख्लाफोरा बर'जों बर' बारा खोनाया देलाय माने गुबुन हारिजों खोनायो आरोना फाननाय होनना बुङोबा दा बेबो मोनसे खैफोदाव गोलैना दोङो माने जोंनि बर' हारिफोरा सिस्टारमोना गुबुन हारिजों बिराद गब'ना दोङो दा बेखौ बोरै थिग खालामनो हागोन रावबो मिथियाखै हमनानै सोर सासेखौ हमबावनो गोबां मानसियानो गब'नानै दङ आरोना सासेखौ हमोबा सासे सासेखौ हमोबा सासे हमनानै जेबो खालामनो हाला थिग बेबायदि जानानै दोङो माने फैसा थाखानि थाखायसो बेफोरबायदि खालामनो गोनां जायो ना गावनि साननानै गावनि लुबैनानै बेफोरबायदि जायो आं बुजि मोनला आरोना सिस्टारमोननो दा गावसोरसो मिथिसिगोन आरोना मा बुंबानो गावसोरनि साननाय हनाया माबायदि बेबायदि जायो आरोना दा नोंथांमोना सिम्पलि बेखौनो नुखाबाय बर'नि गेजेरावबो बेफोर गोबां दोङो बेनिफ्राय गुबुन हारिनावबो दोङो नाथाय गुबुन हारिना एसे माबा जायो आरोना सेफ जायो माने प्राइभेट जायो भिडिअफोरा जोंनि बर' हारिना पाब्लिक जायो मानो होनोबा नायखोमाग्रा माने नायखोमाग्रा आरो केमेरा खालामग्रा दङ बेनिखायनो गोबां प्राइभेटनिफ्राय जोंना पाब्लिक जायो भिडिअफोरा थिग बेबायदि जायो आरोना नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुनि जाम बेसेबां फाय 5,000 हरगोन नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुनि जाम बेसेबां फाय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000 मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुनि जाम्बि बेसेबां फाय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000 मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो दे होमबा लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय बाय